मार्टियास गल्ड कापआ थांनाय 10 नभेम्बरनिफ्राय आरम्भ जादों। दिनैसिमाव थामथि खेबाव हाबगोन। दिनैहाय मोननैया जोबनानै थांबाय आरो बे कन्टिनिउ सोलिगोन 21 नभेम्बरसिम। 21 नभेम्बराव फाइनाला जागोन। आं गिबियाव नोंथांमोननो बयनोबो बड'लेण्ड रादाब आरो बिएन मामोन बे नोंथांमोननो आं बयनोबो साबायखर बावग्रोबाय। आं खावलायनो साननाया बेसो, आं गोब्राबै खावलायनो सानदों बड'लेण्ड मार्टियासनि नामै होनाय हिसाबै गल्ड कापखौहाय आरोखि एसे माने बे साननैयावहाय जोङो नोजोर होबाय थादों आरो गिबियाव जोंनो नुबोबाय थानाय गिबिनिफ्राय 2000निफ्राय आरम्भ जादों। दिनैसिमाव बे 22 खेबाव आरम्भ जाबाय। आं खावलायगोन दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि दारैहाय जाहाथे जोंनि रायजो राजा बयबो आरोखि जोङो मार्टियासफोरखौ खुलुमो सिबियो आरोखि। जोंबो सिबिनायनि मुङैनो बे फुटबल टुर्नामेन्टखौ होबाय थादों आरो होलांबाय थागोन उनावबो आरो बे जाबाय थागोन। आं खावलायनाया बेसो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा अननानै आरोखि जोङो दा बेखौ टिकेटनि होखायो। आगोलावबो मोनसे समावहाय जोङो कर'ना जानाय समावहाय लकडाउन समावहाय जोङो मोनसे होदोंमोन, बेवहाय जों टिकेट लानो हायाखै। दा एबार फिर जोङो टिकेट लाफिनबाय, खार'ना जाबाय बे नेसनेल ट्रफि। बे हिसाबै जोङो टिकेटखौ लाफिनदों। थांनायाव जोङो 20 रां लायोमोन, एबाराव जोङो 30 रां लादों। बे साननैयाव एसे पुवर माने अडियेन्स जादों आरोखि। नंखायनो आं खावलायनाया बेसो जाहाथे अननानै नोंथांमोना मार्टियासखौ जों बयबो खुलुमोब्ला, बड'लेण्डखौ जोंनो बयनोबो नांगौब्ला आरोखि मार्टियासनि मुङै आङो बे 30 रांखौ दान होनानै गेलेनायाबो स्टेन्डार्ड जाथों, गेलेनायाबो थांबाय थाथों आरो जोंनि गेलेगिरि बिथांमोनाबो नोंथांमोना जों बयबो मिथिलायो फुटबल गेलेनानै प्लेयारफ्रा मा रोखोम जादों जायाखै। इन्टारनेसनेल प्लेयार जोंनाव दा बर'आव दंबाय थायो, सासेल' नङा गोबां प्लेयारानो इन्टारनेसनेल दङ आरो बे गेलेनायनि मुङैनो बड'लेण्ड मार्टियास गल्ड कापजों लोगोसे गोबां जोंहा बिदि मार्टियासनि गल्ड कापबो जाबाय थायो जेरावबो। दा बेखौ जोङो बयबो फोथांनांगोन आरो जोंनि मार्टियास गल्ड कापखौ बयबो फोथांनो नाजानांगोन। ओंखायनो आं खावलायदों जाहाथे नोंथांमोना लैहोर फैनानै बे 30 रां लानायखौ जाहाथे जेबो मोनसे सानाबालानो, माबा मोनसे सन्देह लायाबालानो जाहाथे अननानै नोंथांमोना फैनानै लैहोर फैनानै जोंनि खेलाखौ जाफुंसार होयो। दिनै खेलाया जागोन उदालगुरिनि जाय लिग चेम्पियन कबिरालि आदिबासी FC आरो बिनि हेंथायै गेलेगोन बङाइगाव जिल्लानि बङाइगाव टाउननिनो 11 स्टार क्लाबनि गेजेराव जागोन। बे गेलेनाया मैखोम जागोन। दाखालिनिफ्राय मैयासिम जों जे नुदों बे स्टेन्डार्डआ दाखालिसो बावै BTC गभर्नमेन्टआ होनाय जे ISPL फुटबल टुर्नामेन्ट आरोखि, बेजों सेम केटागरि सेम लेभेलनि खेलाया जाबाय थादों आरोखि, खुनु गाहायाव नङा आरोखि। आरो दिनैनि खेलायाबो बे एखे स्टेन्डार्डआव जाबाय थागोन होननानै जोंहा आसा दङ आरो मोनफ्रोमबो खेलायानो जोंबो सावरायखादों क्लाबजोंहाय टीमा मोजां जानांगोन। जाहाथे मैया दाखालिसो ISPL जानानै थांदों, बिराद स्टेन्डार्ड जानानै थांबाय, I लिगफोर बायदि जानानै थांबाय। बे जोंनि खेलायाबो मार्टियास गल्ड कापनि खेलायाबो मोनफ्रोमबो एखेयै जानांगौ। ओंखायनो आं खावलायगोन बयबो आगोलनि रोखोमनो नोंथांमोना दिनैनिफ्राय फैनानै बे खेलाखौ गेलेनायजों लोगोसे कमिटिखौबो जाफुंसार होफैगोन आरो जोंनि मार्टियासफोरखौबो मोनसे सनमान होनायजों जाहाथे बे खेलाया थांनानै थाबाय थायो, आं बेखौ खावलायबाय। आरो दिनैनिफ्राय जोङो दाखालि साननैयावहाय जों गिबि खेबावहाय जोङो मोनसे मा होनो बिदिखौहाय चियार लिडार हिसाबै जों मोसानाय होबाय थायोमोन जोंनि पेभिलियननि सानजाहाय। दिनैनिफ्राय बे मोसानायाबो जोबजासिम जाबाय थागोन आरोखि। ओंखायनो आं खावलायदों नोंथांमोना बयबो फैनानै मोसानायजों लोगोसे गेलेनायखौबो उपभग खालामनो हागोन आरोखि। थेंक इउ। मोनबेसे हान्जाया दा गेलेगासिनो दं? दा खेलाया 10 आरो 11 अक्ट'आव जालांखांबाय। मोनब्रै टीमा दा थांबाय, मोननैया देरहाबाय, मोननैया जेनबाय, दिनैहाय मोनथामाव हाबदों। माने 6था टीमा दिनैसिमाव बाहागो लागोन आरोखि। दिनैबो मोनसे गागोन, मोनसे देरहागोन, मोननैबोथ' देरहाया। दिनैहाय दा 6था टीमा दिनैहाय बाहागो लागोन आरोखि। जरा हिसाबै 3था जराया दिनै बाहागो लागोन आरो फैयै फैनानै 18 अक्ट'आव मोनसे जोंहा गेप दङ आरोखि। बे गेपआवहाय जोङो भुटाननि मोनसे क्लाब, बिथांमोना दा ISL बादि मोनसे वुमेन्सफोरनि भुटानाव दा खेला जागासिनो दङ। बे मोनसे क्लाबा गेलेमफुनि, बे क्लाबा जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट 11जों मोनसे एक्जिबिसन मेच 18 अक्ट'आव जागोन आरोखि। ओंखायनो आं खावलायबाय हिन्जावसाफोरनि नोंथांमोना बे दिनाव जाहाथे लैहोर फैनानै हिन्जावसाफोरखौबो जाहाथे नायनानै बिथांमोनखौ गेलेगिरिफोरखौ जाहाथे एसे उत्साह फैयो, आं बेखौ खावलायनाय थाबाय।